आबौ आबौलै दे आबौ सल' खोन्थालाय। मा फिसौफोर सल' खोनासंनो नोंसोरो? औ आबौ, जों नोंनाव सल' खोनासंनो फैदों आबौ। देलाय आबौ गोदो गोदायनि सल'खौ खोन्थालाय। फिसौफोर मा सल' खोनासंनो लुबैदों नोंसोरलाय? आबौ नै गोदो एम्बु लामजाय दंमोन होननायखौ खोन्थालाय आबौ खोनासंनो। फिसौफोर एम्बुनि सल'खौ खोनासंनो नोंसोरो? र' होमबालाय फिसौफोर आं खोन्थानि। फिसौफोर गोदो एम्बुआ लानजाय दंमोन फिसौफोर, दाना एम्बुआ लानजाय गैला। बे सल'खौनो आं नोंसोरनो खोन्थानोसै दे आबौमोन आबैमोन फिसौ सनाफोर। फिसौफोर गोदो गोदायनि एम्बुनि सल'। सानसेखालिनि सम फिसौफोर, बेबायदिनो दैज्लां फैनोसै समाव दाबसे गामियाव सासे बोराय दंमोन आरो बे बोराया मैथा फोनानै लादोंमोन दाबसे बारि खनायाव। आरो मैथाखौ बोराया सान्दुं थिं थिङाव हाग्रा गुरबाय थादोंमोन फिसौफोर। बै समाव एम्बुआ बोरायनि खाथियाव फैयो। एम्बुआ बोरायनि खाथियाव फैनानै बोरायखौ एदावफैबाय थाबाय। बोराया खख्रेबख्रेब बोराय दंमोन सासे। बै एम्बुआ बोरायनि खाथियाव फैनानै बोरायखौ एदावफैयो। बगलरे गेब गेब आबौनि खुगाया गागेब गेब। बगलरे गेब गेब आबौनि खुगाया गागेब गेब। बेबायदि होनना बोरायखौ एम्बुआ एदावबाय थाबाय। बे समाव बोराया सान्दुं थिं थिं गोसाथार रागा जोंबाय बोराया एम्बुखौ। बे एम्बुआलाय माथो मोनखोब्रा, आंखौलाय मानो एफाग्राब सान्दुं गोसा थिखना थिखिनि थिं थिं सान्दुंआवलाय एदावबाय थाखो? बेबायदि होनना बोराया रागा जोंनानै एम्बुखौ हाथर थरसे लाना खुबैगासिनो खुबैहरबाय। एम्बुआ बोरायखौ गिनानै मासे बगलरि दाउबो दंमोन बे खाथियावनो बानानै दंबाय थायोमोन। बोराय खुबैनायखौ गिनानै एम्बुआ बगलरि दाउनि खर'आव बोरैबा बासथाब हैसनफ्लांबाय। बे समाव बगलरि दाउआ मा सिथाब फैखो आंनि खर'आवलाय? हाब मा बेलाय मा बुस्थु? खर'खौ फिसिबाबो एम्बुआ सिरियासै बगलरि दाउनिफ्राय। बगलरिया एम्बु बासथाबनायखौ गिनानै बिरग्लांलाबायबाय। बिरग्लांलाबायनानै बिरै बिरै फांसे थाइगिर दंफां दंमोन, बै थाइगिर दंफाङाव बाहैबाय। अब्ला बै थाइगिर दंफांनि सिङाव मासे मै फालांगिबो उन्दुनानै दंमोन। बै मै फालांगिया उन्दुबाय थादों दंफां सिङाव आरो बे बगलरिया एम्बु बासथाबनायखौ गिनानै बिरग्लांलाबायना बे थानाय बास्लाय बास्लाय बोरैबा थाइगिर फिथाइयाव बासनफ्लांबाय। बगलरि दाउआ थाइगिर फिथाइयाव बानाय लोगो लोगोनो थाइगिर फिथाइया जनानै जलदब उन्दुबाय थानाय मैनि बिखुङाव गोलैदेरबाय। बेबायदिनो मैया हाबाब मा सिरिखो आंनावलाय होननानै उन्दुफुबाय थादोंमोन नालाय मैया गिख्रंनानै दफं सिखारबाय। बेबायदिनो मैया दफं सिखारनानै गिनानै जेबायदि खारदावलांबाय फिसौफोर, ओरैबायदि खारबाय बियो गिनानै जेबायदि खारबाय थाबाय। मैया खारै खारै लामा ससेयाव मासे जिबौआ लामा बारस'दोंमोन।
दैज्लां बोथोरावथ' सान्दुं गोसायाव जिबौफ्राबो ओंखारलाबायसा होमबा फिसौफोर। बेबायदिनो बोरैबा मैया जिबौनि लान्जायखौ थबस्र' गासनहैफ्लांबाय। लान्जाय गास'जानानै जिबौआ मैखौ बुंबाय, ओइ मै, रथ' मै रथ' होननानै मैखौ गाबज्रि खावलाबायबाय। होमब्ला मैया थाथ'नानै जिबौखौ सोंबाय, मा जाखो जिबौ बन्धु? मा जाखो आंखौलाय मानो गाबज्रिखो? मै, नोंथ' आंखौ दिनै बिराद गिदिर खैफोदाव खोख्लैबाय। नोंथ' आंनि लान्जायखौ दिनै गास'बाय। आं दा मा खालामबावनांगौ? आं माब्रै सोलिबावनांगौ दे? आंहा खम खस्थ' जासिगोन सोलिनायाव। नों आंनि लान्जायखौ मानो गास'नांगौ? बेबायदि होनना जिबौआ मैखौ रागा जोंबाय। बेबायदियैनो जिबौखौ मैया बुंबाय, हाब जिबौ भाइ, आंथ' नोंखौ नुसोनाखैमोन आरो आं नोंनि लान्जायखौ गास'नो होननानै गास'आखैमोन। आं बे थाइगिर दंफां सिङाव दलरसो उन्दुनानै दंबाय थायोमोन। बे समावनो हरखाब आंनि बिखुङाव माबा सिरिनानै आंखौ गिख्रंहोना खारदाव होनायावसो नोंनि लान्जायखौ खारि खारि बोरैबा गासनफ्लेफ्लांदों जिबौ। आंहाथ' बेवहाय जेबो दाय गैया। बेबायदि होनबाय मैया जिबौखौ। अब्ला जिबौआ मैखौ बुंबाय, अब्ला मै, थौ नोंखौ सोर बेबायदि खालामनाय? बै थाइगिर दंफाङाव थौ। दिनै आंनो बिजिरनाय नांगौ। आंहा दा सोलिनाया खस्थ' जाथारसिगोन। लान्जायखौ नांफिनगौ आंनो। थौ बै थाइगिर दंफां खाथियाव थौ। बेबायदि होननानै जिबौआ मैखौ बुंबाय। बेबादियैनो जिबौजों आरो मैजों थाइगिर दंफां खाथियाव थांबाय। जेब्ला थाइगिर दंफाङाव मोनहैयो अब्लाना जिबौआ थाइगिर दंफांखौ सोंबाय, ओइ थाइगिर दंफां, नों मानो मैनि बिखुङाव नोंनि फिथाइखौ सिरि होनांगौ? मैया गिख्रंनानै बारदावना खारना खारै खारै आंनि लान्जायखौसो गास'हैबाय। आं दा मा खालामबावनांगौ? आं दा बे लान्जायखौ बहानिफ्राय मोनफिनबावनांगौ? नों मानो बेबायदि खालामनांगौ थाइगिर? बेबायदि होनबाय जिबौआ थाइगिर दंफांखौ। बे समाव थाइगिर दंफाङाबो मै आरो जिबौनि सिगाङाव बुंबाय, हाहाब जिबौ आरो मै, आंनि फिथाइयाथ' सिरिनो होननानै सिरियाखैमोन। बै बगलरि दाउ होननायासो आंनि फिथाइयाव बानानै आंनि फिथाइया सिरिबाय आरो उन्दुबाय थानाय मैनि बिखुङाव बोरैबा सिरिदेरफ्लांबाय। आंहाथ' बेवहाय जेबो दाय गैया। बै बगलरि दाउनावसो दाय दङ। नोंसोर बै बगलरि दाउनावनो सोंहैदो। बेबादि होननानै थाइगिर दंफाङा बुंबाय। बेबादियैनो जिबौजों आरो मैजों बगलरि दाउनि खाथियाव थांबाय। अब्ला जिबौआ बगलरि दाउनि खाथियाव मोनहैब्ला बुंबाय, ओइ बगलरि दाउ, नों मानो बै थाइगिर दंफाङाव बाहैनांगौ आरो थाइगिर फिथाइयाव बानानै मानो थाइगिर फिथाइखौ सिरि होनांगौ आरो मैनि बिखुङाव मानो फोनांनांगौ? मैयाथ' थाइगिर फिथाइ सिरिनायखौ गिनानै खारै खारै आंनि लान्जायखौ गास'बाय। आं दा माब्रै सोलिबावनांगौ? आंहाथ' सोलिनायाव खस्थ' जासिगोन। नों मानो बेबायदि खालामनांगौ? आंनि लान्जायखौ मानो फस'नांगौ? नोङो बगलरि दाउ। बेबायदि होनबाय जिबौआ बगलरि दाउखौ। अब्लानिया बगलरि दाउआबो जिबौखौ बुंफिनबाय, हाब जिबौ, आंथ' बै थाइगिर दंफाङाव बानो होननानै बाहैयाखैमोन। आंनि खर'आव मासे एम्बुआसो बासथाबनानै
बै एम्बुआसो आंनि खर'आव बासथाबनानै फिथिबाबो सिरिनि बिग्लां बिरसि जानानै बोरैबा थाइगिर दंफाङाव बाहैना फिथाइयाव बाफ्लांनायावसो बोरैबा फिथाइया सिरिबाय। आंथ' दाय खालामाखैमोन, बै एम्बुआसो आंनि खर'आव बासथाबनायखायसो जाबाय। बेबायदि होननानै बगलरि दाउआबो बुंबाय। अब्ला बुंबाय जिबौजों आरो मैजों, बगलरि दाउ, होमबालाय थौ, बै एम्बुनि खाथियाव थौ। बै एम्बुखौ सोंहैनांगौ नोंनि खर'आव मानो बानांगौ आरो बेबायदि मानो खालामनांगौ, थौ एम्बुनि खाथियाव होननानै मैजों आरो जिबौजों बगलरि दाउखौ लिंबाय। बेबादियैनो मै, जिबौ आरो बगलरि दाउआ थाङै थाङै एम्बुनि खाथियाव मोनहैबाय आरो बै एम्बुखौ सोंहैबाय। बेबादियैनो जिबौआ बै एम्बुखौ बुंबाय, ओइ एम्बु, नों मानो बै बगलरि दाउनि खर'आव बासथाबनांगौ? बेथ' नोंखौ गिनानै बिरै थाइगिर दंफाङाव बाहैना थाइगिर फिथाइयाव बोरैबा बाफ्लांनानै थाइगिर फिथाइया सिरिनानै मैनि बिखुङाव सिरिदेरदोंमोन आरो मैया थाइगिर दंफां सिरिदेरनायखौ गिनानै खारै आंनि लान्जायखौ गास'हैबाय। आंहा दा सोलिनो थाखाय जोबोर जारला जासिगोन। नों मानो बेबायदि खालामनांगौ एम्बु? नों दा मा खालामगोन? आंहाथ' लान्जाया गैला, खस्थ' जाथारबाय। बेबादि होननानै जिबौआ एम्बुखौ बुंबाय। अब्ला बै समाव एम्बुआबो बुंलायबाय, हाहाब नोंथांमोन, आंथ' बगलरि दाउनि खर'आव बानो होननानै बायाखैमोन। आंबोथ' गिनानै बोरैबा बासथाबफ्लांदोंसो। बै सासे बोरायासो आंखौ गावनि खाथियाव थाबाय थानायखौ नुनानै हाथरजों खुबैनायाव आं गिनानै बोरैबा बगलरि दाउनि खर'आव बाफ्लांनानै बेबादि जादों। आंहाथ' दाय गैया, बै बोरायासो आंखौ खुबैनाय। बेबादि होननानै एम्बुआ बुंबाय। अब्लानिया मै, जिबौ आरो बगलरि दाउआ एम्बुखौ बुंबाय, थौ होमबालाय बै बोरायनि खाथियाव, नोंखौ मानो खुबैनांगौ बै बोराया, थौ बे बोरायखौ सोंहैनो होननानै बुंनायाव बिसोर गासैबो बोरायनि खाथियाव थांबाय। थाङै बिसोर गासैबो बोरायनि खाथियाव मोनहैबाय। अब्ला बे समाव जिबौआ बुंबाय बोरायनि खाथियाव मोनहैब्ला, ओइ बोराय, नों मानो एम्बुखौ खुबैनांगौ हाथरजों? एम्बुआ नोंखौ गिनानै, नोंनि खुबैनायखौ गिनानै बगलरि दाउनि खर'आव बासथाबहैफ्लांदों आरो बगलरि दाउआ थाइगिर दंफाङाव बानानै थाइगिर फिथाइयाव बोरैबा बासनफ्लांना थाइगिर फिथाइया सिरिनानै मैनि बिखुङाव नांनानै मैया थाइगिर फिथाइ सिरिनायखौ गिना खारै आंनि लान्जायखौ गास'हैबाय। आंहाथ' सोलिनो जारला जाबाय। आंनि लान्जायखौ मानो गास'होनांगौ नोङो बोराय? नों मानो बेबादि खालामनांगौ? एम्बुखौ मानो खुबैनाय नोङो? बेबादि होननानै जिबौआ बोरायखौ बुंबाय। अब्लानिया बोराया बै समाव बुंबाय, हाबाब नोंथांमोन जिबौ, मै आरो बगलरि दाउ, आंथ' बै एम्बुखौ खुबैनो होननानै खुबैयाखैमोन। आं एथ' सान्दुं गोसायाव गोलोमदै थिखोनो मैथानि हाग्रासो गुरबाय थादोंमोन। आंथ' मैथासो गुरबाय थादोंमोन। बे समावनो एम्बुआ आंनि खाथियाव फैनानै आंखौ एदावफैबाय थादों। बेखायसो आं रागा जोंनानै आंखौलाय मानो एफा सान्दुं गोसायावलाय एदावबाय थानांगौ नोंलाय होननानै आं हाथर थरसे लानानै खुबैग्लांहरदोंमोन।
बेखौनो गिनानै गावहासो बासथाबनानै बेबायदि खालामहैदोंमोन। आंहाथ' दाय गैया। बै एम्बुआसो आंखौ एदावदों। एम्बुनावनो सों नोंसोरो। बेबादि होननानै बोराया बिसोर गासैखौबो बुंबाय। अब्ला बे समाव बगलेर दाउआ बुंबाय, हाब एम्बु, नों मानो बोरायखौ बेबायदि खालामना आंनि खर'आव बासथाबनानै मानो जिबौनि लान्जायखौ गास' होनांगौ दे? नोंथ' बिराद गिदिर दाय मावबाय। दा मा खालामनांगौ नोङो? बेबादि होनबाय। बे समाव बोराया बुंबाय, अब्ला एम्बु, नोंथ' दाय मावबाय। दाथ' मा खालामबावनो? नोंहाथ' बिराद गिदिर दाय जाबाय। बेबायदि होननानै जोंथ' दा बै जिबौनि थाखाय माबा मोनसे राहा खालामनानै होनांसिगोन। राहा खालामना होआबाथ' बेहा सोलिनायाव दिगदार जाथारबाय, उसुबिदा जाथारसिगोन। जों माबा मोनसे खालामनांसिगोन। नों मा खालामनो हाबावनो दा एम्बु? बेबादि होनना बुंबाय। बेबादिनो रायज्लाय रायज्लाय फायस्ला खालामबाय बिसोरो। अब्लानिया बिसोर गासैबो फायस्ला खालामनानै बुंबाय। बे समाव बोराया बुंबाय, अब्ला आं नोंसोरनियाव फंसे बाथ्रा बुंनोसै। बेबादि होननानै बुंबाय। बेबायदिनो बिसोरो जिबौ, मै, बगलरे दाउ आरो बोराय सावरायै सावरायै रायलायै रायलायै मोनसे खोथाखौ बिसोरो थि खालामनायसै। अब्ला बे समाव बुंनायसै। बोराया बुंबाय, अब्ला एम्बु, नोंनि बै लान्जायखौनो दानस'नानै होना जों बै जिबौनो जरायना होनोसै। नोंहाथ' लान्जाय गैयाबाबो सोलिगोन। जिबौआथ' मानबायनानैसो सोलियो, बेहा लान्जाया गैयाबानो जारला जाथारगोन। बेखायनो नोंनि लान्जायखौनो होनांसिगोन। बेबादि होनना बुंबाय। बेबादियैनो रायलाय रायलाय फायस्ला खालामनायाव एम्बुआ गावनि दायखौ रुजुनानै लानांबाय आरो एम्बुआ गावनो बुंनानै लानांबाय, जागोन दे नोंथांमोन, आंहानो दाय जाबाय जेला आंनो होनोसै आंनि लान्जायखौ, जिबौनो होनोसै। बेबादि होननानै लाबाय। बेबादियैनो जिबौनि लान्जायखौ थबस्र' दानस'नानै जिबौनियाव जरायना होबाय। बै साननिफ्रायनो एम्बुनि लान्जाया गैला फिसौफोर। बेनोमोन दिनैनि एम्बुनि सल'बाथाया। गोदो गोदाय एम्बुआ लान्जाय दंमोन होननाय सल'आ बेनो फिसौफोर। गोसोआव लाखि फिसौफोर, नांगौ जायो बेफोरबादि सल'फोरखौ नोंसोरनि गियान आरजिनो थाखाय। फिसौफोर दे, आबौ आबै, आंनि फिसौ सनाफोर। आबौ, बेबादिसोमोन होनबा? मोजांथार माथो सल'आ आबौ। आबौ, सल'खौ खोनानानै मोथो मोथो मोनलायथारबाय आबौ। थेन्थ'लायनो ओंखारबाय आं आबौ, नोंनि सल'खौ खोनासंनानै। मासे मोजां सल' आबौ। जाबाय फिसौफोर, दिनै बेसावनो जाबाय सल'आ। थौदो फिसौफोर दाना न' फारसे थांदिनि। आबौ, मालाबा आरो खोन्थाबावनांगोन दे आबौ। मोजां सल' खोन्थाबावनांगोन दे। आरो खोनासंबावगोन जों आबौ नोंनिफ्राय सल'खौ। खोन्थानांगोन दे आबौ दे। औ आबौ, मालाबा मोजां सल' खोन्थाबावनांगोन नोङो। जों नोंनि खाथियाव फैबावगोन आबौ सल' खोनासंनो थाखाय। एबारावबा आबौ मोदायनिखौ खोन्थानांगोन आबौ। मोदायनिखौसो खोनासंसै एबारावबा आबौ दे। खोन्थागोन ना खोन्थाया आबौ? जागोन दे फिसौफोर, खोन्थागोन आङो। नोंसोरनो मोजां मोजां सल' खोन्थाबावगोन आङो दे। थौदो दिनैना जाबाय, थौ फिसौफोर, थांसै थौ न'आव थांसै। थौ दे होनबा थांसै।